जायना जादों बेनि बारखरखौ बिनानै आं भिडिअ खालामनानै बेनो हरनाय जागोन आरो अर बार दै इसोर गासैनोबो नांजोबगौ। जोंना बिमा आबै बिफा ओंखाम जादों जों दिनै सानदेनि गिर्जायाव बिसिनाव मोजां संनानै होबाय। ओमफ्राय मा सोंनो नागिरदोंथाय बिनि थ' आं बे समाव थाख्लाय सारा मोनसे कुइसन सोंदों। मेबि बे कुइसनखौहाय एन्सारखौ हरनो हायोबा 1000 मोनगोन। मेबि नङा 1000 होथारगोन। आं होगोन। ओमफ्राय भिडिअखौबो नुगोन कुइसना थाख्लाय नार्जारि फेसबुक पेजाव नुगोन। कुइसना मा ओमफ्राय? कुइसना बेनो जिब जुनार गासैबो अर बार दै इसोर गासैनोबो नांजोबगौ। खिन्थु बे जिनिसबो नङा बुस्थुबो नङा। खिन्थु बे एन्सारा सैथोबो बेजों बे बुस्थुआ नंथारगौबो। बेनिखायनो जाय हागोन बे बिथांमोना गासैबो आंनि फेसबुक पेजाव कमेन्ट हरनानै एन्सारखौ होनांगोन एबा मेसेजनि द्वारै आंनो खोन्थानो हागोन। ओमफ्राय आं जायना जादों बेनि बारखरखौ बिनानै आं भिडिअ खालामनानै बेनो हरनाय जागोन आरो ओरैबायदिखा। ओमफ्राय रावबो हायाबा एन्सारखौ नों होगोन? एन्सारखौ आंनो होगोन। खिन्थु बे बुस्थुखौ आङो 2001आव जेला बेंगलाव आंथ' मार्शेल आर्टनि टिचारमोन। डेमनस्ट्रेसन खालामनायाव सासे स्टुडेन्टआ बेखौ सोंदोंमोन। बे सोंनायाव आं बेखौ होनो हायाखै खिन्थु फुङाव होनो हादों। हरसे उन्दुआलासिनो थादों आं। एक्सुवेलि बे सैथो बाथ्रा। माने मा बुस्थु बेखौ बुंबा इसोरनोबो नांगौनो, हांनोबो नांगौ, बार बारनोबो नांगौ, अर अरनोबो नांगौ गासैबो। खिन्थु मोनसे दं आरो बेखौ एसे बुंबानो मोनथियो आरो खिन्थु बे नङाबानो जाया आरो एकदम थारमार बेयो। ओंखायनो आं रायजो राजा मोननिसिम चेलेन्ज हिसाबै आं हरबाय। थ' आंनि फेसबुक पेज थाख्लाय नार्जारियाव जायफोरा फल' खालामदों बेथ' नुखायोआनो। जायफोर फल' खालामाखै एनिथिं एमजे फंबायनि नैबे चेनेलनि द्वारै गासैनिसिमबो चेलेन्ज हिसाबै मोनसे हरबाय आरो आं। थ' मा गोबाव खालामबाय थादों नोंथांमोनहा? थाख्लाय नार्जारि फेसबुक पेजाव थांदो, एन्सारखौ हैदो। आं हाथ'नाय नङा बेखौ इसोरनोबो नांगौनो, स्रांनोबो बारनोबो। दा मोनसे गोथांसि जों बिसोरनि गामियाव गिर्जा हाबफैदोंमोन जों आबै बाबा आइ आं। ओमफ्राय ओंखाम जाबाय बिसिनावनो। कुइसना देनजार। इसोरनो नांबावगौ। साफ्रोमनोबो दं बियो। आं बेखौ होननो हाया। होबानो मोनथियो। हां गोथार जिउ एन्सारा माथाय र' नायनोसै बेखौहाय। बे माला एन्सार होयो आं होग्रोबाय।